दुगा देखायना लाब गैया होनना बुंदों रनजित बसुमतारी आरो गबिन्द बसुमतारी आरो रनजित बसुमतारी इएम नोंसोर लेबेल खालामनाया सोलिनाय नङा फुट्टानि खालामनाया जानाय नङा स' जिहेतु मेगनजों नुबोबाय थादों नालाय स' गोसोआ खामखाङो बायफ्लेयो आरोखि स' नैबे जाथायफोरखौ जिहेतु नुबोबाय थानाय जाथाय नालाय नोङो जेसांखिनि गोजानावनो खामानि मावनो थाङाथों मानो नोङो नोंनि केसनि तारिखाव नोङो एटेन्ड जाफैथारनांगोन आरोखि नोंहा जानो दं गैया नैबेफोरखौ बिसोरो मोनथिया आरोखि स' सानसे समाव जुदि हारिनि थाखायनो नांथाबबोनानै थै मोदोम जिउ बावसोनानै हारिनि थाखाय नांथाबबोबाय थानाय खामानि मावबोबाय थानाय मानसिफ्रानो जुदि दासिमबो रिहाबिलिटेसन मोना स' दासिमबो जुदि उदां जाया स' माबायदि जागोन स' बैखौनो आं बुङो आरो सुक्तिया माबोरै सुक्तिमारमोन होनना बुंबा दा सोरबा गाज्रि मोनो आरोखि आंथ' डाइरेक्ट बुंगोन सुक्तिया मा सुक्तिमोन माथो दासिमबो गवा दासिमबो सोरबा सोरबा माथो जेलावनो एटेन्ड जायैनो सोरनाबा हा हु फाननानै सोरबा मोसौ मोसा फाननानै सिलिंखार जाजोब्बाय सानसे समाव एनडिएफबि हारिनि थाखाय थै मोदोम बावसोमनाय मानसिफ्रानो दा बिसोरखौनो रावबो गुन गोनां होनना साना रावबो नायफिनला आरोखि नैबे मोनसे सियर बाथ्रा आरो कारेक्ट बाथ्रा होनना बुंगोन आङो नैखौ दा मानो नायफिना जोंनि गिदिर गोलावफ्रा सासे एक्स एनडिएफबि आदाया गावनि जिउखौ खुंलांनो थाखाय राहा लामा मोनैलाय सासे बिबायारि जानानै लामायाव ओंखारनो गोनां बायध'था जाबाय स' बेफोरखौ नोंथांमोना मेगनाव नुदोंना नुवाखैमोन सासे समाव बेबोथ' हारिनि थाखाय ओंखारदोंमोन ना हारिनि थाखाय ओंखारनानैनो दा बेंगुरा जाना थानांबाय आथिं आखाइ बुख्रुब सुख्रुब जानानै पुलिसफोरजों गाग्लोबजानानै बिथाङा दा बेंगुरा जानानै स' गावनि जिउखौथ' माबायदि गाव उदैनि ओंखाम माबायदि मोनजागोन नैबेखौथ' गावहा राहा लामा लानांगोन ना जिहेतु मोनसेबाबोथ' उपाय खालामनानै बियो जानांगोन स' नैबे बिथांखौ नोंथांमोना नुदोंना नुवाखै स' नोंथांमोना एसेबाबोथ' हेल्प खालामनांगौ नैबे मानसिखौ स' सानसे समाव नैबेबोथ' हारिनि थाखाय मोनसे जिउ बावसोमदोंमोन नङा होमबा स' दुखु मोनो आरो दुखु नाङो नैफोरबायदि जाथायफोरखौ दा जोङो नुनो मोनबा स' मा बुंदों जोंना मानव गेदेर एक्स एनडिएफबिनि आदा जिहेतु पुरना बेस्टनि नैबे बेंगुरा जाना थानांनाय जिहेतु बिबायारि जाना दा बर्थमान बिबायना जानो गोनां बायध'था जाबाय जेबो साहा सुबिदा मोनैलाय बिसोरा स' मा फोरमायदों मा दुखुनि ओंथि फोरमायदों नैबेखौ नोंथांमोना ससेबाबो क्लिप्सखौ खोनासंलांबाय थादोंब्ला ना साफ्रोमखौबो आङो आंनि गोसो गोरबोजों आङो साबायखर बावहरग्रोनाय थाबाय लोगोसे जोंनि बे समायसा जानाया जोङो दिनै जेन'बा जोङो मोनसे मागिनाय हाबाफारि लानांनायनि जाहोनानो जाहैबाय जोंहा सिगां समाव एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो एनडिएफबिनि खामानि एनडिएफबि हिसाबै जोङो मावबोदों नांबोदों दा बेनि उनाव जोंहा हमजानायबो जादों बहुद बार हमजादों जोङो क'क्राझारावबो दङ जे केसा ओमफ्राय नागालेण्डआव जोंहा डिमापुर नागालेण्डआव दङ दा दिनै जोंना हिरिङा दंगासिनो दङ जेन'बा जोङो हमजानाय समावबो जोङो बोसोरसे जेन'बा जोङो माबा लानानै थानांदों एनआइसि जानानै थानांदों जोङो दा बेनिफ्राय जोंहा न'खरनि माखासे धोन सम्पतिखौ जोङो फाननानैसो जोङो बेलजों फैनांदों दा बेजों लोगोसे जोंहा थांनायनि बेलायाव जोंहा मासै मास सानफ्रामबो जोङो माने कट गाहैबाय थानाङो जों बहानिफ्राय फैसा मोनबाय थाबावगोन जोंहा जेबो गैया बेराफारसे जोंना आथिं गासिबो बायजोबनानै दङ बेराफारसे जों रिहाबिलिटेसनबो मोनाखै आं बेखौनो फोरमायथि हरो गभर्नमेन्टनि सिगाङाव आं बेखौनो खावलायहरो मानो होनबा जोंहा जेन'बा कर्टआव जोंहा फाइन होखानाय दङ कर्टआ जोंखौ एनडिएफबि होननानै जोंखौ सिनायथि खालामनानै जेन'बा पुलिस प्रकासन बा आर्मिनिफ्राय दिनै जेन'बा डिपार्टमेन्टनिफ्राय जोंखौ हमनानै जेलाव जारा हास्ति खालामनानै जोंखौ जेन'बा जेलाव दोननानै जोङो न'खरनिफ्राय जोङो धोन सम्पति फाननानै जोंहा कर्टआव होबोनाय दङ दा बे हिसाबै दिनै जोंहा रिहाबिलिटेसन मोननांगौनि बेलायावहाय जोंखौ माने रिहाबिलिटेसननि बेलायावहाय जोंखौ निल खालामगासिनो दङ आं बेखौल' बुङो एनडिएफबि एस हिसाबै 43 बेट्सआ लास्ट बेट्स बियो मानो होनबा 11 जन दङ बे समाव जेलानाखि आं हजों नागालेण्डनिफ्राय गबोयो 2019 सनावहाय अब्ला बे समाव जोङो न'आव गबोखांनायनि उनाव जोङो एनडिएफबि पिडि हिसाबै डिरेन ग्रुप हिसाबै जोङो कारिगाव केम्पआव जोङो थादोंमोन बे समाव 43 बेट्सआव 11 जन दङ जोंहा नै जनक कुमार ब्रह्म बिथाङा थैलांबायसो आरो बेजों लोगोसे बिजय बर'मोन दङ
बिथांमोनानो लास्ट पेजखा बियो ओमफ्राय बेनि बेलायावनो जेन'बा न'खरनि मानसिफ्रा हमजानायनि बेलायाव खबर मोनैनि सायाव हजोंहाय आंहा सासे जेलावबो लोगो दंमोन बर' मानसि बे मार्डार केसाव थानाय बे बर' मानसिया आंनिफ्राय कन्टेक्ट नाम्बारखौ लाखिनानै बिसोर जेलानाखि हमजानानै थाङो अब्ला हमजानानै थांनायनि बेलायावहाय आङो बिसिनि न'नि मानसिफोरखौ आंनो समाधान खालामनानै माने मेलाय होनानै कमप्रमाइस खालामनानै मोननैबो न'खरनिखौ आंनो थिनहरनानै गहोबोनाय आं बेखौनो खावलायनो सानदों उमुक थुमुकफोरनि बिहाव बिखुनजोफोरा अबे समनि इन्दिबिमोन बिसोरा बोरै रिहाबिलिटेसन मोनखो आरो 43 बेस्टआ लास्ट बेस्टआहाय दिनै बिनि गोजौआव बोरै मोनखो दा दिनै जेन'बा जोंखौसो एसेबां खस्थ' दुखु दाहाखौ नुबाय जोंहा मावनानै जानो जेबो गैला जों हाजिरा मुजिरा मावनो हाया आथिं आखाइ जेबो गैला जोंहा गासिबो जोंहा समायसाजोब दा बे हिसाबै जोंखौहाय जेन'बा नेग्लेक्ट खालामबाय थानायनि दारैहाय जोङो रागाजों दिखारजों दिनै जोङो सहायनो हायैनि बेलायावहाय जोङो दिनै मागिदों मानो होनना बुंबा जोङो जोंनि समायसाखौ जोङो सानफ्रामबो जोङो माने जोंनि समायसाखौ जेरैखि जाया जोङो प्रब्लेमखौ जोङो सल्भ खालामलांबाय थागोन जोङो पेन्डिं जानानै जोङो माने गालांनो जों सानाखै मानो होनबा जोंहा पेन्डिं जानायजों लोगोसे जों बहा थागोन बहा मागोन जोंहा खारखुमाना होनबाबो जों जेखि खामानिबो मावनानै सोलिनो हाया बे हिसाबै आङो बेखौनो गभर्नमेन्टनिसिम गोख्रोङै दाबि खालामो गोख्रोङै खावलायहरो जाहाथे मोननांगौ बेलायावहाय जेसेबांनाखि केस गोनां एनडिबि बिसोर गासिबनोबो होजोबो सोरबा पाब्लिकआनो हर पाब्लिकनोबो होनांगौ मानो होनना बुंबा जों थानाय जों जानाय बिथांमोनखौबो डिपार्टमेन्टनिफ्राय एनडिबि होननानै हमनानै दिनै कर्टआनो लुथिदोंनो हादोंबा कर्टआनो दिनै फाइन फोनांनो हादोंबा उकिलानो दिनै फाइन लानो हादोंब्ला केस फोजोबनायाव कयेकजना जोबलांबाय थाखा होनानै फोजोबनो हादोंबा दिनै गभर्नमेन्टआ जोंनि सायाव मा दोनखुमानो नागिरदों आरो बैसिनि सायावबो मा खालामनो नागिरदों दिनै जेन'बा मोननांगौ बेलाखौ गासिबो मोनजोबनांगौ फैसा होखानाय हिसाबै जोङो बेखौनो बुङो एनडिबिआ सोरमात एनडिबिआ सोर नङा 2013निफ्राय जेसेबांनाखि अल वार्ल्ड अपारेसन जादों बे समनिफ्रायनो अबे गामियाव एनडिबि दं अबे गामियाव एनडिबि गैया बेखौ गभर्नमेन्टआ मिथिखाजोबो नाथाय बेखौ सोर दोनखुमानो नागिरदों जों बेखौसो सोंथि खालामहरो आरो बेखौसो जोङो माने दाबिबो खालामो जाहाथे मोजाङै मोजां जेसेबांनाखि एनडिबि दङ बेनो थाबैनो रिहाबिलिटेसनखौ होलाङो आं बेखिनिखौनो बुङो दा बे बाथ्राखौनो जों बुंगासिनो दङ गासिबो एनडिबिआ मोनजोबगोन होननानै दा बे बाथ्राखौ लानानैनो जोङो बुंदों 43 बेड्सनि गोजौआवहाय नंगौ नङा जों बेखौ मिथिला लास्ट एनडिबिएसआव 43 बेड्स बियो 11 जनजों ट्रेनिं होनांदों बा जों नागालेण्ड जेलाव दङ बे 2018 ना 19आव रिलिज जाखो बेखौ आं बुंजोबनो हाला बेखिनियानो होमबा दिनै 56 57 बेसेबांबासिम दंहैयो अबेनिफ्राय ओंखारबोखो आं बेखौसो सोंथि खालामहरो दा बिथांमोननि दारैनो जोंहा आन्दायनानै दङ जोङो दुखु खस्थ'खौ जोंहा सहायनांगासिनो दङ दा बे हिसाबै गावजों गाव जोङो बेफोरबायदि सोंखारिलायबाय थानोबो जोंहा सम गैयामोन अब्लाबो जोंहा जोंनि माखासे दुखु मोननाय माखासे गोसोआव माने आघात होजानाय हिसाबै नेग्लेक्ट खालामजानाय हिसाबै जोङो बे हिसाबै जोङो एकदम दिखारजों जोङो बे हाबाफारिखौ लालांबाय थायो आरो लालांबायबो थालांबावगोन